ছাগলী মাংস দিয়া এখন হোটেল থাকিব নোৱাৰিব অসমত। কাৰণ ইয়াতে মাত্ৰ অকল হিন্দু নাথাকে, ইয়াতে অকল মাত্ৰ মুছলমান নাথাকে, ইয়াতে সকলো ধৰ্মী মানুহ, সকলো জাতি মানুহ, সকলো ভাষী মানুহ থাকে, হয়নে? গাহৰি খোৱাটোতো চব মানুহ নাই। বন্ধ কৰক হোটেল, মুছলমানত গৰু খাই আছে, বন্ধ কৰক। কিন্তু অকল কিয় যদি গৰুটো কিছুমান মানুহৰ কাৰণে, যেতিয়া তেখেতসকলৰ কাৰণে তেখেতসকলে বেয়া পায়, তেনেকে আমিও গাহৰি বেয়া পাওঁ। হোটেলত গাহৰি বন্ধ হ'ব লাগিব, গৰু বন্ধ হ'ব লাগিব, বাকী চলি থাকক। अमा बेदरा बन्द' जानांगौबाथ' मा जाबावगोन, नङा होमबा? दा मोसौ बेदराबो अफ जादोंबा नैबे अमा बेदराबो माने अफ जानांगौ जाहैबाय, माने अमा बेदरखौबो हटेलाव फाननो मोननाय नंला जाहैबाय। दा आलासि बायदिसिना फुजिनायावथ' बिराद जोङो अमा बेदर जायो, अमा बेदर नङाबानो जाथारालै। दा अमा बेदरा बन्द' जानांगौब्ला अब्ला मा जागोन, नङा होमबा? सेसखासै। दा अमा बेदरखौहाय बन्द' खालामनांगौ होनबाय, माने मुस्लिमफ्रा जुदि गावसोर मोसौ बेदरखौहाय बन्द' खालामदोंबा गावसोरनि मोसौ बेदरखौहाय हटेलावहाय, अब्ला नोंसिनि जेनाखि अमा बेदर, अमा बेदराबो माने बन्द' जानांगौ होननानै बुंदों आरो। माने बाद बाखिया माने थाजोबगोन, थाजोबनांगौ बाद बाखिया, माने गावसिनि जेनाखि बेदरानो हटेलावहाय बिसिना माने जाग्राया माने मोसौ बेदरल'खा नालाय, मोसौ बेदर बांसिन जायो बांगालिफ्रा बा बांगालफ्रा, नङा होमबा? दा मोसौ बेदरखौहाय हटेलावहाय अफ खालाम, माने बन्द' खालामहैदों, ओमफ्राय हमहैदों जाहैबाय। निउसाव नुदों आङो, दा बेखौनो बुंनो सानदों। आसलथे बिथांमोनहा बे बेदरा बेनोखा, माने बोरमा बेदरखौ जायो बिसोरो, दाउखौबो आलादा होनानै जायो, ओमफ्राय फेभरेट बेदर होनबा बे मोसौ बेदरा आरो। ओमफ्राय बे मोसौ बेदर जायोब्ला ओरैबायदि बायदिसिनाफ्राबो बारायो, खरा जायो आरोना। बा दाउफ्रा मासे डिस्टार्बलै, दाउफ्रानो दाउ ए माने बे बुस्थुफ्राबो एकदमबारे खरा जायो आरोना। मोसौ बेदर जायोब्ला एकदमबारे स्पिड जायो आरो, माथो खालामनो, नङा होमबा? दा बेखौ बन्द' खालामनो नागिरदों सरखारा, बा बन्द' खालामबायानो हटेलावहाय सिं सिं खालामगासिनोखा, माने खालामनो मोनखाला आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे दा बे अमा बेदरखौबो बन्द' खालामनो थिनदों आरो। अमा बेदरखौ बन्द' खालामबासो जोङो बन्द' खालामगोन होनना बुंदों। दा नोंथांमोनहा मा सानो नैबे बेलायावहाय, नङा होमबा? अमा बेदर नङाबानो जाया, आलासि फुजिनाय अमा बेदर नङाबानो थानो हाया, सोरहाबा सोरहाबा अमा बेदर नङाबानो जानाय बे जाया, बा बेदरानो जानायानो जाया। सोरबा सोरबा बयलारखौहाय सयाबिन बायदि, सयाबिनखौनो जाबाय बा सयाबिन बायदिसो मोनसै आं, बेबायदि बाथ्रा रायज्लायो, नङा होमबा? आरो बर'फोरनाथ' बे अमायानोसैखा, नङा होमबा? अमा नङाबाथ' जेबोआनो जाखाया। ओमफ्राय बेजों लोगोसे मा गोबां माखासे मानसिफोरा अमा बन्द' जानांगौब्ला मा जागोन बेखौ सिना खालामलागासिनो दं आरो। आंबो सिना खालामदों, आंबो अमा जाग्राखाय आंबो अमाखौनो जानो मोजां मोनखायो आरो। मोसौखौ बिराद खम जायो आरो, मालाबा मालाबा हटेलफ्रावसो जायो आरो, हटेलफ्रावसो जायो। ओमफ्राय ओरैनोथ' मोनलाबायखाया नालाय बुस्थुखौहाय, ओमफ्राय डेन्जार बुस्थु आरो बेयो। आं नै दै रोगादों आरोना, कारेन्टआनो थाया दासान्दि, बिराद जारला। मबाइलफोरखौबो चार्ज होनो मोनला थिगखौनो, कारेन्ट गैयिनि थाखायनो। कारेन्टआ बिराद जारला, बे कारेन्टआव थाग्राफोरखौ आङो जोंबायसो। कारेन्टआ मानो बेबायदि खालामना होनांगौ बिसोरो, कारेन्टखौनो मोजांखौनो हरा, बेटारियाबो मोजां थाला, भिडिअखौबो मोजां हगारनो हाला, मबाइलाबो गाज्रि जाबाय बेनि सायावहाय, स्क्रिनाबो मावग्रा जाबाय गोग्लैनानै, स्क्रिनानो बेटारियाबो बुबाय, केमेरायावबो माबा हाबबाय, दै हाबनानै माबा जाबाय, रानासै, खोमसिसि जानानै थाबाय। दा बेक साइडजोंसो खेबनांबाय, बेक साइडजोंबो केमेरा बांद्राय थिग नङा। ओमफ्राय आं दा मबाइल गंसे नांफिननांगौमोन, ओमफ्राय फैसायाबो बिराद खम आरोना, डलाराबो एसे एसेल' हाबो आरो, डलारा खम माने डलार बुरजा जानायबा लासिगौमोन आरो, डलारानो जाया, मबाइल गंसेखौनो मोननाय नङा। मा जानांगौ दे, सिन्था खालामगासिनो दं आङो, बिराद जारला जाबाय। बेराफारसे गावनि प्रब्लेमखौसो खोन्थानाय जायो, खोन्थाबाबो आरोना, गावनि प्रब्लेम गावनि समस्याफोरखौसो खोन्थानाय जायो, नङा होमबा? माथो खालामनो होमबा, एसे आंहाबो न'आव थाखा फैसानि बिराद आंखाललै, माथो खालामनो, आंना स्राय बुंखाबाय आरो एसे लन दं आरो मासाव खननै हरनांगौ। बेनि थाखाय एसे खस्थ' जादों, हां मोना मोना जागासिनो दङ। नङाबा लाखांसिगौबो मबाइल मोजां आरो भिडिअनि थाखाय आरोना। ओमफ्राय फाइनालि गाइसमोन, नोंथांमोना मा सानदों नङा होमबा? दिनै एसे सिन्था खालामबानो जाबाय। थारमानि अमा बेदरा बन्द' जाथायनांगौबाथ' मा जाबावगोन नङा होमबा? जानायबो नङा खोमा नङा होमबा? अमा बेदरा जेरावबो गोसारजोबनाय, मोसौ बेदरा बयबो जायो नालाय ब्रा, जोंनि बर'फ्रा जायो नालाय, बे मोसौ बेदरखौ बयबो जायो नालाय ओंखायनो। ओमफ्राय मोसौआव मा जानानै दं बेबा नङा होमबा? माखासे मानसिफ्रा मोसौ बेदरजों माखासे एसे मा होनो सुथुर जादों आरोना, मोसौ बेदरजों एसे सुथुर जानानै दं। मोसौ बेदर जाबानो एकदमबारे सोरबा सोरबा नायनो हाया, मोसौ बेदर जाग्राफोरखौ सैया, खाथियावनो जाफाबावनाय नङा। सोरबा सोरबा मुगैयो, सोरबा सोरबा मोसौखौ माने बिमा माबा माबा लोखि माबा माबा होनग्रा दं आरोना, जायनाखि हिन्दु समाज बेवहाय आरो हिन्दु समाजनि माबायाव दं आरो बेफोर नङा होमबा? मानियो हिन्दु बेफोरखौबो मानि आरो गाइखेरजोंबो फुजा होयो आरो हिन्दुफ्रा गोबोरखि गोथां लिरनानैहाय, ओमफ्राय गाइखेरखौ फुजा होयो। ओमफ्राय बेनिफ्राय मोसौखौ मानो जाया, बेबो मोनसे सोंथि जालायबाय आरोना, ना मा होनो? थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय बुजिखाबाय नङा होमबा? नोंथांमोनहा मा कमेन्ट लिरनो गोसो लिरबानो जाबाय। आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामा साननानै आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। Thank you, bye bye, all the best.